बेसेबां दुखुनांथाव जायो, गाबनांगौ ना मिनिनांगौ जालायलांबाय जोंहा। न'बो गैला, न'बो एखुस्लाबनो हायासै, बासन बरथनखौबो एखुस्लाबनो हायासै, जि जोमखौबो जों बुथुमस्लाबनो हायासै, दाउ अमाखौबो जों बुथुमस्लाबनो हायासै। हा हुआथ' हा हु थांजोबखाबाय गासिबो, जेबो गैखाला जोंहा। 14था न'खर दंबावोमोन बेयाव। 14थाबो थांजोब्बाय। थांजोब्बाय। दैया माबेसिम दंमोन बेयो आगोलावहाय? बियो बै नुहुरनाय, बै दै नुहुरनाया बिसिममोन बियो, बै दंफां गोलाव नुहुरनाया बिसिममोन। ओमफ्राय दा खुरै खुरै नै खेबसे बानायावनो बिदि फैबाय। साफा न' गोजामोन बिसोरो गासिबो। एलाय इसोरो हनै बिसोरो ओमफ्राय दिनै जोंहा खाना माखानि देफैनानै न' बां सिलिंखार खालामजोब्बाय, हा हु सिलिंखार खालामजोब्बाय, न' देफुना थाबाखिसै, हा लांजोब्बाय खुरखानानै। दा जों बहा थागोन बहा मागोन? दा बेखायनो जोङो सारमोननि सिगाङाव आखाइ बुनानै आर'ज गाबो, जाहाथे जोंनो थानो थाखाय बा न' बांखौ जोंनो लुनानै होयो। माबो दसेबो थालांथारदिया, गयनै फानै खालायखाबाय। सिगाङावनो जोंनि मानगोनां बिपिएफ हान्जानि हाग्रामा सारखौ सिगाङावनो हामबाय होयो आरो बिनि उनाव जोंनिनो इसिमा ब्लकनि खैला मैला ब्लकनि मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे नुजाफैनाय मावथि हान्जाफोर नोंथांमोन, नोंसिनि सायाव रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै जोंहा खाना माखानि देफैनानै न' बां सिलिंखार खालामजोब्बाय, हा हु सिलिंखार खालामजोब्बाय, न' देफुना थाबाखिसै, हा लांजोब्बाय खुरखानानै। दा जों बहा थागोन बहा मागोन? दा बेखायनो जोङो सारमोननि सिगाङाव आखाइ खबनानै आर'ज गाबो, जाहाथे जोंनो थानो थाखाय बा न' बांखौ जोंनो लुनानै होयो आरो जों चिरस्थायि संसार जानो थाखाय जोंनो हाखौ सारमोनहा जेन'बा बेब'स्था खालामनानै होयो। आं बेखौनो सारमोननिसिम रोजा रोजा खावलायनाय थाबाय आरो। आंहाबो माइ गायनो थांबायना, ओमफ्राय आङो एफा गोजानाव दं, गाबोनथ' आं जेरै माइ गायनो थांफ्रांबाय, फैसा गैया, हाजिरा मावनानै आङो न' एखुनोसै आरो। दैयाथ' देरगासिनो देरबाय नालाय, एखे थांबायबो थांबाय, गोजानावसो गारिजोंसो थाङो माइ गायनोबो। ओमफ्राय दाना फिसालायाबो खाथियाव गैया, गुवाहाटियावसो खामानि मावो। फन हरबाबो बेहाबो र' थांगौ थांगौ गैया। दाना बाथाम मोनासै, दंफां एफाग्रा गावनो उन्दैयाव गायबाय सिगुन एफा बुरजा, गयबो थांबाय, सिगुन फाननो नागिरबाय, बेखौबो दामा मिलायैनि फाननाय जायासै, गैला साफा। बयबा खाथियाव थायाखै दंफाङा सिगुना। खोमा दा दैसे माबा बहा मोनगोन? दैया गिदिर ना एसे माबा बहाबा बहाबा। हायाबो दसेबो थालांखादिया, गयनै फानै खालायखाबाय। बे बानायाव दै खुरखानायाव नोंथांनि न' दंमोन नामा? औ, न' गोजामोन बिसोरो गासिबो। एलाय इसोरो हनै बिसोरो ओमफ्राय गंथाम गंब्रै थांबाय। दैया माबेसिम दंमोन बेयो आगोलावहाय? बियो बै नुहुरनाय, बै दै नुहुरनाया बिसिममोन बियो, बै दंफां गोलाव नुहुरनाया बिसिममोन। ओमफ्राय दा खुरै खुरै नै खेबसे बानायावनो बिदि फैबाय। साफा लांजोब्बाय। 14था न'खर दंबावोमोन बेयाव। 14थाबो थांजोब्बाय। थांजोब्बाय। बिनि खाथि खालानाबो थांनांबाय। दै सेर सेरनाबो न'खौनो मोनबावासै, एरखुस्लाबनो हाबावासै, न' थ' थांजोब्बाय। गंनै न' माला खुरस्लाबबायो। दैबानाजों लोमजानानै सिलिंखार जाना रिलिफ थानो गोनां जाबाय। दैबानाजोंथ' दा जोङो सिलिंखाराथ' सिलिंखार जाजोब्बाय, खाना माखानि दैयानो सिलिंखार खालामजोब्बाय जोंखौ। न'बो गैला, न'बो एखुस्लाबनो हायासै, बासन बरथनखौबो एखुस्लाबनो हायासै, जि जोमखौबो जों बुथुमस्लाबनो हायासै, दाउ अमाखौबो जों बुथुमस्लाबनो हायासै। हा हुआथ' हा हु थांजोबखाबाय गासिबो, जेबो गैखाला जोंहा, जेबो गैला। दा अन्नानै सारमोनहा, अन्नानै गेदेरफ्रा जोंनो जिरायनो थाखाय न' बांनि थाखाय आरो जोंनो थाइसे थाइनै जा सारमोनहा अन्नानै गेदेर गोलावफ्रा हाग्रामा सारा अन्नानै बेब'स्था खालामनानै जोंनो होयोबा मोजां मोनगौमोन आरो जों बेखौनो। जोंहा दा नै फिसा फिसौबो दङ, फरायनायबो दङ, बेखौबो जों नै स्कुलफोरनि थाखायनो ओरै खैला मैला दै बारनांगौ जायो नालाय, दा थांनो मोनासै, थानांबाय एगजाम जानाय समावनो। दा मा खालामबावनो सारमोनहा बे गेदेरफ्रा अन्नानै जोंनो मा अनसुंथाइ हरो आरो जायगाफोरखौ बबाव खिन्थाना होयो आरो जोंनो न' बांफोरखौ नांगौ आरो जों दा बबाव थाबावनो, जोंहाथ' जायगा गैथारला नालाय एसेबो। सारमोनहा थांनानै नायबानो नुजोब्बाय जायगाफोरखौबो नुहैजोबगोन। दा मोदैसो गबोगोन, इसिबां दुखु नांथाव जायो, गाबनांगौ ना मिनिनांगौ जालायलांबाय जोंहा।